Hello everyone, kulumbai. Nwngtang boikoubw angni channel boraibai. Angha dinihai check-up dongo, monthly check-up da beयावनो थांनो देलायखांबाय आङो नै. जोङो ओंखारबाय नै. दासो मोजां नुदों नोंखौ. दासो नायदों. नै. मोजां नुदों. आङो आंनि लास्ट ब्लगाव नोंथांमोनखौ होनदोंमोन ना आङो आंनि नेक्स्ट ब्लगाव आङो भिडिअखौ मानो लाबोआखैमोन खोन्थागोन होननानै दा दिनैहाय आं खोन्थानोसै नोंथांमोननो आङो खोन्थानोसै ना आङो एक्चुअलि प्रेगनेन्सिनि फार्स्ट ट्रिमेस्टार पिरियडआव दं आरो दा फार्स्ट ट्रिमेस्टारनि लास्ट पिरियड लास्ट स्टेजआनो जाहैबाय ना फर्स्ट ट्रिमेस्टारनि लास्ट स्टेजआव आरो दा नोंथांमोनबो मिथिखागौ फर्स्ट ट्रिमेस्टाराव माबायदि जायो जेनेबा बहुत मुड स्विंग्स जायो ओमफ्राय मर्निं सिक इभिनिं सिक हेडेक बिराद रोखोमनि माने हर्मोनेल चेन्जेसनि थाखाय बिदि जायो आरो दा बिनि थाखायनो आङो माने भिडिअफोरखौ बिराद बानायनो बायो ओमफ्राय माने जेबो गोसो जाया आरो ओंखायनो आं बानायाखैमोन होनबाबो दा एसे फर्स्ट ट्रिमेस्टारनि लास्ट स्टेजखौहाय एसे एक्टिभसिन मोनदों आरो आङो ओमफ्राय बडिया एसे मोजां जाबोगासिनो दङ जेनेबा मा होननांगौ एसे इमप्रुभमेन्ट ना बिदि आरो ओंखायनो आङो दा एसे भिडिअखौ बानायफिनबाय आरो ओमफ्राय बिदिनो नोंथांनि गेजेराव आङो ट्राइ खालामगोन गोदान भिडिअ लाबोनो दा बिनिखायनो जोङो दिनैहाय चेकआप दङ मान्थलि चेकआप लायो दा बेखौनो जों थांगोन आरो दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो ओमफ्राय आङो दिनै आंनि चेकआपनि आंनि डक्टर नोंथांमोनजों शेयार खालामनोसै होननानै बे भिडिअखौ लाबोदों आरो सफैबाय नै बे क्लिनिकआ हाथिमाथायाव गोग्लैयो ओमफ्राय दा एक्चुअलि बे क्लिनिकआहाय आन्डार कनस्ट्राक्सन दं आरो दा बेखौ साइडनावहाय बिदिनो टेम्परारि खालामनानै डक्टरा नायगासिनो दं आरो जोंखौहाय हाथ'वाखै बेना गावनि माने निजा क्लिनिक बानायगासिनो दङ आन्डार कनस्ट्राक्सन आरो दा बेयावनो जोङो साइडनावहाय टेम्परारि मोनसे बानायदों बेयावनो नायजायो आरो बिराद मोजां डक्टराथ' आंथ' मोजां मोनदों जासिगोन दा बेसेबां लागोन 1 केजि 30 थाखा जोङो नायजाखांबाय ओमफ्राय फैबाय नै दा बेयाव गाजर एसे लादों आंना हिमग्ल'बिना बिराद खम जानानै दं ओंखायनो गाजरखौ सालाद जानो थिननायखाय लादों आरो जों बेखौ जोङो फैबाय ओमफ्राय दा नै बेकारियावहाय मा औ बेकारियावहाय माबा लानो नागिरदों नै जोङो Orange nahi. Orange ekta, pomegranate ekta. Itu kam. Hot dog, để tôi làm sang. Hot dog.
बाजैमोनाव दसे हाबलांनो नागिरदों दख'ना लांफानो दख'ना अखा हानानैसो साब्रु जाजोबदों नै आब' आयु हाबाब मा खालामदों नोङो मुदुफुल जादों आयु टिउसनाव थांनो देलायबाय नानिया हा जादो आयु जि मोजां नुदोंहाय आंबो जानोसो लुबैबाय नै जायो जादो दख'नायालाय बोरो दख'नाया लांजोब्बाय न' थगायदों थगायाखैथ' नायनांगोन हा आं हामजानायालाय गांसेल'सै बेनोमोन ना अबेमोन आं हामजानाया बेनो मोजांहाय बेखौनो लांसै माने जोंहा गाबोन मादार्स डे दंना गिर्जायाव ओंखायनो मामिनो गिफ्ट नै जोंनि बाजैया बेबायदि दख'ना माबा मा होनोमोनलाय लाबोयो आरो जेनेबा ओंखायनो दाख्लि अर्डार होनानै दोनदोंमोन ओमफ्राय नै बेनो लांजोब्बायनो नै मैयानो जोबजोबदोंनो आंहालाय मोननै मोनथाम दंबावो सानदोंमोन बेल'सोनो नै इन्दि सादोर ओमफ्राय बिदि माइदियाव माइदि आगर गिदिर आगर फिसा माबायदि दख'ना नांगौ नोंनो माने जुदि नोंसोरो अर्डार खालामनो गोसोबा जोंनि बाजैनाव अर्डार खालामनो हागोन आरो नै बेबो बिराद मोजां बेखौ फसायदों आं मामिनो बेखौ लांसै जोङो आङो स्क्रिनावहाय नाम्बार होगोन क'क्राझार एरियानि जुदि नोंथांमोननोबो बेबायदि माइदियाव माइदि आगर गुबै आगर फिसा भेराइटिस न'आव दानाय दख'ना नांगौबा नोंथांमोनाबो अर्डार खालामनानै लानो हागोन बेल'सै ना बेल'सै दहाय लांदों माबा लांफैजोब्बाय जि नाङो नोंना मालाय जि मोजां नुदों नैबे नै बेबो मोजां अर्डार खाजोब लांफैथ'वाखै ओंखायनो गालांदों मोजां जोब नै गासिबो मोजां जोब न'आव दानाय जोब ना गावबागाव कास्टमाइजबो होनो हायो ना डिजाइनखौ नों माबायदि डिजाइन लानो गोसो अर्डार खालामनानै बाटारफ्लाइनि जुदि नोंथांमोनाबो बिदि अर्डार खालामनो गोसोबा अर्डार खालामनो हागोन आरो गावबागाव कास्टमाइज डिजाइनबो होनानै दाहोनो हरनो हागोन दाना हरजोबगोन ना बिसोरो डिजाइन माबायदि डिजाइन बेबो बाटारफ्लाइ ब्लु बाटारफ्लाइ आखाहि मोजां नुदों नै बेबो दा जुदि नोंथांमोनाबो सोरबाफोर फसायदोंबा अर्डार खालामनानै लानो हागोन आरो बेफोरनो नै दख'ना लानानै फैबाय जों थांफिनसै जोङो थांफिनसै नै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय